ड्राग्सनि हेंथायै नायबिजिरनाय खामानिया रायजोआव गोख्रोङै सोलिबाय थादों। बेबादिनो बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमानि पुलिसआ मोनसे स्रोद सुलुंनि सायाव बिथा खालामनानै नायबिजिरनायाव ड्राग्सजों लोगोसे 3 लाइमोनफोरखौ खानो हादों। ड्राग्सजों लोगोसे हमजानाय 3 लाइमोनफोरनि मुंखौ 35 बोसोर बैसोनि रन्टु आली, 26 बोसोर बैसोनि मिनार हुसेन आरो 27 बोसोर बैसोनि आजिजुल इस्लाम होनना पुलिसनि सुलुङा मिथिहोदों। ड्राग्सजों लोगोसे हमजानाय 3 लाइमोनफोरनिफ्राय ब्राउन सुगारजों आबुं थानाय गं 8 फिसा कन्टेनार, नोगोद 1,70,000 रां, माखासे सिरिन्ज, गंब्रै मबाइलजों लोगोसे गंसे नम्बर गैयै एल्ट' गारिखौ जब्द खालामनाय जादों होनना तामुलपुर महकुमानि पुलिस बिबानगिरि रुपज्योति कलिताया मिथिहोदों। गुबुन फारसेथिं हमजानाय लाइमोनफोरा बायहाटानिफ्राय रङियानि खन्दिगरसिम ड्राग्स बायनो फैदोंमोन होनना मिथिना मोन्दों। बे समाव ड्राग्सजों लोगोसे हमजानाय लाइमोनफोरनिफ्राय तामुलपुर पुलिस थानायाव जेरा खालामबाय थानाय जादों होनना मिथिहोदों। बाक्सानिफ्राय दीपक कुमार पाठक, इनसाइड एनि।